थ' गाइस जोंना लेग पिसा जागासिनो एवगासिनो अर्डार फैदों माने मोननैनि आरो नायनो हागोन दखाना इखिनियानो जों होनाया नै ये घुगनि ये पुरि ओमफ्राय नै जाहैबाय मुदुफुल ओमफ्राय माबा बे हानाय दं आलु गारि गरा बहायगासिनो माने दासो स्टार्ट जायानो मानसि माने टाइमा दा 7:30 जादों ना दसे उनाव मानसिया पुरा भिर जागोन दा मानसि खम नायनि थाखाय मानसिया नायनो हागोन गैयानो बारा खम बिराद खम जाना दं माने टाइमा बारा जायाखैना दसे उनाव पुरा मानसिया भिर जाजोबगोन ना बेटा एवनाय हाबाफारिया सोलिगासिनो जोंना बाहेराव मानसि दखानानो दखान गोजा इफोर पुरा दखानानो दखान गोजा जोंनाबो माने जगनाय जायगाया एसे फिसा जाबाय आरो ना फिसा जाबाबो माने काफियो मानो होनना बुंबाथाय जिखिनि मानसिफोर फैयो माने मिलायनो हायो आरो लाइट लगायानो नै लाइट लगायानो जोंना लाइट बया गिदिर लाइट किन्तु प्रब्लेमा मा जाहैबाय मिथिगोना लोगोफोर बै माने लाइटखौ लगायनाय लोगो लोगोनो एम्फौआ एसे डिस्टार्ब होनो मिथिगोना जेब्ला एसे माने मानसिफोरा बेयाव जानो सफैयो एम्फौआ बिराद डिस्टार्ब होबाय थायो नैफोर एम्फौखौ होखारनायनि माबा मोनसे बेबस्था खालामनांसिगोन जोंना नङाबा बिराद प्रब्लेम होनो हागौ माने जाखांबाथाय सोरबा आयनाबो नायनो हागोन नै आयनाया थ' गाइस बेनि उनाव जों सिदा थांदोंमोन नै माने फांसन नायनो होननानै फांसनाव मोसाबाय दं मोसानायखौनो दसे नायना फैबाय बे गाइस मानसियानो गैया नै दखानाव पुरा खालि जाजोब्बायानो 9टा 10टा जालांबाय दाबो रावबोआनो गैया नै कास्टमारानो नै दखानिफोरा जिरायना दं इयाव लामा गेजेराव ओरैनो गसंना थानोसै मानसि गैया मा खालामनो उपाय गैया आरो नै दंफांखौ बिराद मोजां साजायदोंमोन जों माबायदि नायनो लाइटखौ नायनाय सोरगिदिं दखानानो गोजा मानसि माखाया खिन्थु सासेबो गैया इयाव नायनोसै मा जायो दसे नेबावनानै थांसै बन्द' सन्द' खालामनानै मानसियासो गैयाना थ' गाइस नै जिलापि दखानाव मानसियानो गैया नाहरा मानो पुरा माने फुजायाव थांनानै पुरा बेरायग्लुंजोबना फैबाय पुरा खालि गोजा माने फांसन जागासिनो खिन्थु फांसन जाबाबो माने मानसिफोरानो माने गैया माने ओरैनो खमसे खम 150 जनसोल' मानसि जागोन खोमा मानसियानो गैया माने पुरा खालि जोंनाव एबार बाथौ फुजायाव मानसियानो जायाखै मा जादोंथाय मानसिफोरा आजिखालि बारा माने ओंखारबांलानो खोमा बेरायनो नागिरा जालायबाय थ' गतिके जों दा दसे रेस्ट लानोसै रेस्ट लानो माने खामानिखौ बिदि मावखायाखैनो मा खालामनो उपाय गैया थ' नायनो हागोन नाजाराखौ जोंना दखाननिफ्रायनो ओरै नुहुरो दसे बेरायना फैबाय फांसन नायनो थांनाय बाजिनो ओमफ्राय खिन्थु जेबो नुवासै गाइस नै टुरिंआ गबायानो सिनेमा गजोब्बाय मानसि माखाया दासो जोम जाजोबदों नाया मानो मानसि माखाया बेहा जोम जादों दासो जोंनाबो दखान बन्द' खालामनानै माबा जाबायानो बन्द' खालामनोसै मानसि माखाया नायनो हागोन लामायाव बिराद जोम जाजोबदों गाइस जोबहांनायनि इखौ घुगनिखौनो एसे एरलाबायगासिनो र' मानसिफोर गैयाना एसे एरलाबायनानै ओमफ्राय एसे माबा मोनसे जानायनि बेबस्था खालामनोसै नायनो इयाव सावमिन एवगासिनो दा बन्द' खालामनोसै दखाना माने मानसि गैला 2टा जाबाय हरनि 2टा जाबाय टाइमा मिथिबायना 1 लाख फानबायनो दिनै नै दा आरो इयो नै मानसिफोरा दासो लामा जमा जागासिनो बन्द' खालामनोसै बेसे आरो मा खालामबाय थादों हरनि 2टा गाहाम जाबाय सोरांजोंसोथ' जानो हानाय नङा मेगन मोदै जाबाय बिराद सियार माखौ सब जाजोबनोसै बन्द' खालामसै मानसि रावबो फैखानाय नंला दा इयाव